सार दिनै 60थि बोसोरसालियाव जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि बे खुंनो गोनांनि गाहाय खुन्थिया गायसनबाय नोंथाङा बे गायसननाय हाबाफारिखौ मावनो हाबाय मा फोरमायगोन? 60थि बर' थुनलाइ आफादनि जिथु टार्मिनेटिं कनफारेन्स बे कनफारेन्सखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय जाबाय आरो बे कनफारेन्सखौ मोजाङै खुंफुंलांनो थाखाय जोंनि खुंफुं आफादनि प्रेसिडेन्ट हिसाबै कमल सिंह नार्जारी आरो वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जोंनि मानिजाथाव इएम धीराज बरगयारी बिथांखौ मावफुं आफादनि वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै लानानै गासैबो बे ओनसोलनि रायजो राजा दैदेनगिरि इन्टेलेक्सुयेल्स वार्कार्स बयखौबो लानानै जे मोनसे गोख्रों खुंफुं आफाद खुंबाय। बे खुंफुं आफादखौ नायनानै जे फैगौ जिथु कनफारेन्स 9, 10 आरो 11 जानुवारियाव जानो गोनां कनफारेन्स बे कनफारेन्सआ खुब डिसिप्लिन आरो डेकराम गोनां मोनसे जुथुम्मा जागोन होननानै आङो साननानै लादों आरो 9, 10, 11 जानुवारियाव जानो गोनां जिथु बर' साहित्य सभानि टार्मिनेटिं कनफारेन्स बे कनफारेन्सआ मोनसे जारिमिनारि कनफारेन्स जागोन जों बेखौ मिजिंथिदों आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जिफोर खामानि मावनो गोनां दङ बे कनफारेन्सखौ लोब्बा लाखिनानै बेफोर गासैबो खामानिखौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ सहाय सहजुगिता खालामनो थाखाय थागथियारि आरो बे कनफारेन्सखौ गाजा गोमजायै जाफुंहोनायाव जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि जिथु दायित्व बे दायित्वखौ जोङो मोजाङै मावफुंलांगोन बेखिनिखौ जोङो रायजो राजानि गेजेराव बुंबाय।